हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननि सिगाङाव आं गोबावजों खनसे फैलायबाय नै भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय नै एम्बु बंग्ला गोदान आङो लकडाउननि समाव मा खालामनानै थानो मा मानो माने लोगोफोरजोंनो मोनानि समफ्रावबो टाइम पास खालामो सानावबो बिदिनो टाइम पास खालामना गामियावनो थागासिनो जोङो जेरावबो थाङाखै माने ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे ओरैनो एसे फिसा फिसौ खामानि मावबाय थाबाय न'आव ओमफ्राय जयैबो माखासे खामानि मावबाय जों जेनेबा हाग्रा एवनाय मानाय बारिफोरनि दा जों बिदिनो मोना समफ्राव बिदिनो ओरैनो बिलिफांफ्राव जिरायनायाव बिदिनो एम्बु अखा हायोबा एम्बु हमबाय आरो नैबेफोरो कारेन्टआव फैनाय जोंनि बे क्लाब दङ बे क्लाबाव कारेन्ट बाल्ब दङ आरो बेवहाय बुहुद बिरबोयो आरो खुसेंग्राया दा बेखौ हमनानै ओरैनो जों फ्राय एवजालाबायो न'आव रानना लाबोलाबायो आरो नै बिसोरो गोथाव गोथाव बेदरथार बिदि जालाबायो जोङो हमलाबायनानै एन्जर बेदर मा मानो एम्बु बंग्लाखौ माने ओरै बे न'नि फुख्रि खाथियाव गाबबाय थादोंमोन माने अखाबो हादोंमोन नालाय ओमफ्राय बुलाबायनानै लाबोबाय आरो थुब थुब थोखाबायलै बेनो जानो दाहाय एवनायाव नायदो हेल' लोगोफोर खोमसि खोमलावथार नै जोङो माने दाउ गावहैदोंमोन दाउथु ओमफ्राय दाउथु गावहैनानै माब्रै मोनबोबाय आरो खुनुरुखुम खोमसि खोमलाव नै दा ओमफ्राय नैबे लोगो दं नै आंनि बन्दु ओरैनो नाहरब्रा एसे माब्रै मोनबाय ना ओमफ्राय एम्बु बंग्ला मासे मोनथारदों नै बेखौथ' दहाय खोन्थाखाबाय दा एम्बु बंग्ला मासे नै दाउथु गावहैदोंमोन दाउथु नै मासे ओमफ्राय नै बहाय मानै दं नै दाउथु मोनायाव गावहैबाय गावनानै मोनायाव जानाय खामानिखौ बिराद इन्टारेस्ट मोनदों आं माने लोगोफोरजों ओमफ्राय ओरै मासे नै बरिया जाबायना नै मासे हरै मानै हनै ओमफ्राय एम्बु बंग्ला मासे मोनदेरबाय नै बेखौ जानोसै जों